बड'फा गेजेरथियारि सोलायनाय मावथांखिजों जोलुर गेलेनाय बादायनाय खुंनो साखाफारा 14-13 बोसोर बैसो सिंनि जागायजेननाय जोलुर बादायलायनाय उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव टंला गोजौसिन गेजेरारि फरायसालि गेलेग्रा फोथाराव गिबि गेलेनायखौ जागायजेनगोन। 15 जुलाइ 2024 मायथाइयाव खुंजानो गोनां 14-13 बोसोर बैसो सिंनि जोलुर गेलेनाय बादायनायखौ खुंनो थाखाय साखाफारा जानायनि गुबै नुथाया गेलेग्रा फोथारखौ साखोन-सिखोन खालामदों। दुलाराय बर' फरायसा आफादनि नाजानाय नांथाबनाय इयुनाव साफा गेलेगिरि सोरजिनाय आरो गोग्गो समाज दानाय थांखिजों बोसोरफ्रोमबो खुंबोबाय थानायखौ नुनो मोनदों। उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा फैबाय थानाय 15 जुलाइनिफ्राय 14-13 बोसोर सिंनि जोलुर बादायनाय बेखौ खुंनो थाखाय लाहार फाहार खालामबाय थानाय जादों। देग्लाय बोसोराव थांनाय बोसोरनि बायदिनो गासै 21 दखरा आफादा बेवहाय बाहागो लागोन आरो सिगांनि बायदिनो जोङो मोननै जनावहाय राननानै बे जोलुर बादायनायखौ होनाय जागोन। मोनसे जना सोनाब पार्टनि गासै 10टा दखरा आफादखौ लानानै बे जोलुर बादायनाया जागोन आरो टंला हाई सेकेन्डारि स्कुलनि जिथु गेलेग्रा फोथार बेवहाय बेखौ सोनाब पार्टनि जनखौ लानो थाखाय जों थिग खालामदों आरो बे टंला हाई सेकेन्डारि स्कुलनि जिथु गेलेग्रा फोथार बेवहायनो जोङो बेखेवनाय हाबाफारि बेखौ जों लागोन फैगौ 15 जुलाइ 2024 अक्ट'खालि। बेनिफ्राय नैथि जिथु जन सेकेन्ड जना जोंहा सानजा पार्टनि 11 दखरा आफादफोरखौ लानानै जोङो गेलेहोनाय जागोन। बेखौहाय उदालगुरि आनसलिकनि बानजायनायाव सनाय भेरगाव जिथु गेलेग्रा फोथार बेवहाय खुंनो थाखाय लाहार फाहार खालामनाय जादों। गासै 15 जुलाइनिफ्राय जागायनानै फाइनालखौहाय जोङो 29 जुलाइयावहाय खालामनो थाखाय थिग खालामनाय जादों आरो नोंथांमोननो साफ्रोमबो जिथु गेलेनायखौ मोजां मोनग्रा साफ्रोम दर्शकनिसिमबो सुबिदा जानाय बायदि जों बुंनो हास्थायगोन जे जागायनाय जिथु गेम बेयो टंलायाव जागोन जिहेतु फाइनाल गेमखौहाय जोङो उदालगुरि पार्टआव उदालगुरिनि दखरानि सिङाव थानाय जि सनाय भेरगावनि गेलेग्रा फोथारावहाय 29 तारिख 29 जुलाइयावहाय जों फाइनाल गेमखौ बेयाव खालामनो थाखाय थि खालामनाय जादों। दा बेनिखायनो आं खावलायगोन 15 जुलाइयाव जिहेतु जोङो जागायगोन बेनिफ्राय लानानै जिखिनि दिनखौहाय बे सेथि जिथु जन सोनाब पार्टनि बे टंला जनावहाय जों लागोन बेयावहाय साफ्रोमबो टंला बाखिखौ हेफाजाब आरो मदद होनो थाखाय खावलायगोन आरो नोंथांमोननि फैनानै नायफैनाय बाहागो लाफैनाया निस्सय जोंनि बे उन्दै गथ'फोर जायफोर माने बेवहाय खेला गेलेगोन जोलुर गेलेगोन बिथांमोननि इन्सपिरेसन जागोन बिथांमोनखौ थुलुंगानाय होगोन होननानै आं फोथायो। बेनिखायनो साफ्रोमबो BA सेथि सेमिस्टारनि थाखाय गबिन्द बसुमतारी कलेजाव मुं थिसननाया सोलिगासिनो दं। सेथि जौसे फरायसाफोरनि थाखाय स्पेशियेल अफार आरो गुबुन रोखोमनि बेसेन नाङै क्लासनि सुबिदा होनानै मुं थिसननाय हाबाफारिया गबिन्द बसुमतारी कलेजाव सोलिगासिनो दं। फरायसाफोरा गावनि गोसोबायदि साबजेक्टफोरखौ सायख'नानै लानो हागोन। लोगोसे बेसिक कम्पिउटार क्लास, सेल्फ डिफेन्स, स्पकेन इंलिश क्लास बे सुबिदाफोरखौ फरायसाफोरा बेसेन होआलासे खाबु लानो हागोन। लोगोसे बे फरायसालिमायाव गासैबो फरायसाफोरनि थाखाय फ्रि बास सार्भिस होनाय जादों। लोगोसे गोबां थाखोनि बिजाबजों बुंफबनाय बिजाब बाख्रिनिबो सुबिदा दं। आरो बे खेबनिफ्राय भेन्यु सेन्टार अदेबानि एग्जाम सेन्टार हिसाबै फरायसाफोरा गावनिनो आंगो गबिन्द बसुमतारी फरायसालिमायावनो आनजाद होनो हागोन। बेनिखायनो गासैबो जौसिन फरायसालिनिफ्राय उथ्रिसारनाय फरायसाफोरखौ गबिन्द बसुमतारी फरायसालिमायाव बाङाय बेसेनावनो एडमिसन लानानै गोबां सुबिदाफोरनि खाबु लानो खावलायदों फरायसालिमानि बिबुंगोरा धनन्जय नार्जारी बिथाङा। बांसिन मोनथिनो थाखाय 9101784754 7002271929
9706680878 बे नम्बराव सुलु ला।